दिनै सारा बड'लेण्डआवनो दिनै बड'लेण्ड CM काप मोनसे गेलेनाय बादायलायनाय होदोङो फुटबल गेलेनाय बादायलायनाय होदोङो बिनि थाखाय आङो BTR सरकारखौ रोजा रोजा साबायखर बावगोन दिनै बे हाबाफारिखौ लानानै जोंनि गथ'फोरनि गथ'फोरखौ जोंनि गेलेगिरिफोरखौ नोजोर आरो थांखिजों जौगाहोनो थाखाय मोनसे थांखि लानाया बेयो जोबोद बाख्नायथाव जादों जोंनि बे ओनसोलनि थाखाय बेनिखायनो आङो जोबोद बाख्नायनो सानो दिनै गोबां समनिफ्रायनो जोंनि जोंनि BTR सरकारा थांनाय 5 बोसोरनिफ्रायनो खेलानि बिथिङाव गोबां गोसो होबोदोङो बेनि गेजेरावनो जोंनाव ISPL जाना थांबाय ISPL जोंबो जोङो गोबां जोंनि गथ'फोरनि माबाखौ गोसोखौ बोहोनो हादों बा बे गोसो बोनायजों जोंनाव गोबां दिनै थुलुंगा होनायजोंनो गोबां जोंनि गथ'फोरा दिनै खेलायाव गेलेनो आगबारायदों आरो जोंनाव अल इन्डियायावनो जोंखौ मोनसे जोंनि बे ओनसोलखौ खेला गेलेग्रा होननानै सानबाय सेन्ट्रेल सरकाराबो जोंनि बे ओनसोलखौ मोनसे रेकगनाइज रखम होदोङो जेनेबा दुरान्ड कापखौ जोंनि बे बड'लेण्डआव बड'लेण्डनि हार्ट क'क्राझाराव खेबनै दुरान्ड कापखौ हरबाय बेयाव जोंहा गोबां जों सरकारखौ बाख्नायनांगोन आरो बे सरकारनि माबायावनो जोङो मोनसे फिसा जायगा मोनदोङो बा जों बाख्नायनाय मोनदोङो जोंनि भारतनि गेजेरावनो बेबायदि दुरान्ड कापआ जोंनाव जिहेथु जाथावामोन बे जाथावै दुरान्ड कापआ जोंनियाव दिनै जानानै थांबाय जिहेतु आथिखालनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि अनगायै गाज्रि हाबायावबो गोबां इनभल्भ जानाय नुनो मोनदों बिथांमोनखौ माबायदि नोंथांमोना गोसो बोनो सानो दा आङो जोंनि गासै गथ'खौनो खावलायनो लुबैयो जोंनि गोबां गथ'आनो आथिखालाव मबाइलजों गेलेना थायो मबाइलजों गेलेनाङा मबाइलनि जायगायाव जोङो फुटबल गेलेनांगौ काबाडि गेलेनांगौ भलिबल गेलेनांगौ अब्ला जोंनि देहाया मोजाङैनो राफोदै थायो जोंनो उन्दै गथ'फोरनो फरायनो थाखाय जोंनो एनार्जि नांगौ बे एनार्जिया गेलेनायजोंबो फैयो होननानै आं सानो जाय खेला गेलेनो मोजां रोंगौ बेफोरनियावसो माने फ्रेन्ड सार्कोल जायो नालाय बिसोरनि ब्रेना एसे तागद जायो जोंनि फ्रेन्ड सार्कोल शेयार खालामलायनाय जायो खोथा बाथ्रा अब्लाथाय जोंनि ब्रेना तागद जायो बे तागद जायोब्लाथाय जोङो जिखिनि फरायो बेखौ थाबनो जोङो फरायनानै गोसोआव लाखिनो हायो आरो केपचार खालामनो हायो बेबायदि आं नुदों आरो जोङो नुनो मोनो जोंनि आथिखालाव गोबां गथ'फोरानो ड्राग्स बाहायो नङा होनबा बिरि सिगारेट ड्राग्स गोबां गथ'फोरानो हमजायो जोंनि एरियायाव दा बेफोरबायदि गासिबो जोङो खेला होबाय थायोब्लाथाय खेला नायनो फैबाय थायोब्लाथाय माने बेबायदिया लासैनो गैया जालांगोन आरो दा लोगोजों लोगो मोनलाया नालाय बेबायदिनो गोबां खोथाखौ बिथांमोना भाबिफ्लांलायलाङो सानफ्लांलायलाङो आरो दा बेबायदि जानाङा ओंखारबो आं उन्दै गथ'फोरखौ खावलायनो लुबैयो लेखा फरायनायजों लोगोसे जोङो खेला गेलेनांगौ खेला गेलेनानै जोंनि केरियारखौ दानो हायो गोबां जोंनाव दिनै दुर्गा बर'आ दिनै जोंनिया कचार जानो थांबाय दङ बुहुत गेदेर कचार दा बेबायदिनो गावनि केरियारखौ बिथाङा दाबाय अलरेडि दाखाबाय बिथाङा आरो बिनि गेजेरावबो बिथाङा दिनै दानो थांबाय दङ मोजां नाम खामायनो थांबाय दङ जोंनि गेजेरनिफ्राय गावनि केरियार दानायजों लोगोसे जोंनि गथ'फोरखौबो बिथाङा गोबां खेला फोरोंनो दिनै आखायाव लानो फैबाय दङ दा बेबायदिनो दायथ' लानांगोन जोंनि लाइमोन सेंग्राफोरा मोनसे दायथ' लानांगोन होनब्लानो जोङो जोंनि बे एरियाखौ डेभेलप खालामनो हागोन होननानै आं सानो आरो गिबियावनो बर' खौरां आरो गुबुन चेनेलनिसिम खुलुमनाय अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव BTRनि मोनफ्रोमबो समस्थियाव दिनै CM काप फुटबल कम्पिटिसन खुंफुंनो हाबाफारि लादों बे हाबाफारिया 14 जुननिफ्राय 18 जुनसिम बेयो सोलिगोन
दायो घरामारा भिसिडिसि हिसाबै सालबारि समस्तिनि सिङाव थानाय घरामारा भिसिडिसि हिसाबै दिनै 17 आरो 18 बे मोननै डेटखौ जोङो थि खालामना दोन्दोंमोन। बे लेखायैनो दिनै जोङो बे CM कापखौ बड'लेण्ड CM कापखौ दिनै खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेयाव बाहागो लानाया मोनबेसेसो दला बाहागो लादों होनना फोरमायदों? बेयाव टीमाथ' रेजिस्टार जानाय टीमाथ' गोबां दङमोन। दा बे हिसाबै जोङो दिनै खेलाखौ होगासिनो दङ। बेयो दिनै फाइनालबो जानो हागौ। दा जोबथ'वाखै बे हिसाबै आं बुंथ'नो हाया। सोर बाहागो लादों बे जोलुर गेलेनायाव? आलासि हिसाबै जोंहा सेन्ट जेभियारनि बिगोमा बिथां नबिन गयारि बिथांखौ आलासि हिसाबै लिंहरदों आरो जोंनि UPPL पार्टिनि माखासे दैदेनगिरि लिडारफोरा दिनै बे हाबाफारियाव दंफैयो। आं नैबेखौनो खावलायनो सानो जे फेग्रा मुवा जानानै मबाइल होरियाव बेस्थ' थास्लायस्लाय दिनै देहानिखौ राफोद खालामनो थाखाय जे फुटबल गेलेनांगौ बायदिसिना खेला दुला गेलेनांगौ आं बेखौनो खावलायगोन लाइमोनफोरखौ जाहाथे मबाइलफोराव बिजि थायाबालासिनो गावनि केरियारखौ मोजां दाफुंलांनो हायो जों फुटबल गेलेनानैबाबो आरो देहाखौ राफोद लाखिनो हायो फरायनाय होरिनायाव जोङो मोजाङै गोसो होनो हायो देहाखौ मोजां लाखिनानै। दा आं बेखौनो खावलायगोन लाइमोनफोरा फेग्रा मुवा जायाबालासिनो दिनै जि फुटबलनि जि खेला सोलिबाय थादों बेयाव बयबो बाहागो लानो थाखाय खावलायबाय आं। निस्सय आंनि भिसिडिसिनिफ्राय आङो जे मोजां प्लेयार आङो दिहुननो हागोन आं बेखौ मिजिं दङ। दा बे हिसाबै जोंनि भिसिडिसिनिफ्राय गेलेखांनायनि उनाव जिहेतु समस्ति लेभेलाव जागोन बे समस्ति लेभेलाव जोंनि भिसिडिसियानो देरहागोन आं बेखौ आसा खालामो। दा बेखिनियानो।